खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासिबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 11 आगस्ट 2024 रबिबारनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों आं किलिखां ब्रह्मआ। फान्जामुथिनि गिबियाव दं मेष राशि। बिसि फिसायनि गेजेराव बाथ्राफ्रा गोरोबलायनाय फैगोन। गोजोन खुसिजोंनो साना बारलांगोन। वृष राशि। रावनिबो खोथा बाथ्रा खोनासंनाय नङा, गावनि अहंखारजोंनो सोलिनो नाजागोन। मिथुन राशि। माबा मोनसे गोरोन्थि हाबा मावफ्लांनो हागौ, गोसोखौ गिखांनाय मोनबाय थागोन। कर्कट राशि। धोन दौलतआ जोबस्रांनो हागौ, नखर संसाराव सुख गैयै जागोन। सिंह राशि। माबा मोनसे मुवा मोननो हागौ, रंजा खुसिजोंनो साना बारलांगोन। कन्या राशि। नंखाय बाथ्रानि थाखायनो सोरजोंबा फान्दाय जानो हागौ, गुबुननि गाज्रि नोजोराव गोग्लैगोन। तुला राशि। बेफार फालांगियाव रांनि मुलाम्फा जानो हागौ, गोजौ फारसे जौगागोन। वृश्चिक राशि। गावनि आंगोजोंनो गारना थांजानो हागौ, दुखु दाहाजोंनो साना बारलांगोन। धनु राशि। माबा मोनसे हाबा मावनानै मुवा लाब जानो हागौ, गोसोआ जोबोरैनो रंजाखांगोन। मकर राशि। गोजान लामा दावबायनांनो हागौ, नोंथाङा नुफेरै जायगाखौ नुगोन। कुम्भ राशि। हान्थिनाय लामायाव गोबां जेंना फैनो हागौ, गोबां दुखु जारलायाव गोग्लैगोन। मीन राशि। गावनि गोरोन्थियावनो माबा मोनसे मुवा खहा जानो हागौ, सानै हयै हाबा मावनाया गाहाम। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। मोनसे फोसावथाय। नोंथांमोननि ओनसोलाव सोरबाफोर ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै थानाय सुबुं दं नामा? जुदि नोंथांमोननि ओनसोलाव सोरबाफोर ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै थानाय सुबुं दं, अब्ला नोंथांमोननि थाखाय मोनसे मोजां खौरां। ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै थानाय सुबुंफोरखौ फाहामथाय होनो थाखाय नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों मोनसे रिभाइभ रिहाबिलिटेसन सेन्टार। जुदि नोंथांनि नखराव आरो नोंथांनि ओनसोलाव सोरबाफोर ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै दं, अब्ला नोंथाङा रिभाइभ रिहाबिलिटेसन सेन्टाराव फाहामथाय होफैनो हागोन। मंगलदै 1 नं बामुनपारा दरंआव थानाय रिभाइभ रिहाबिलिटेसन सेन्टाराव नोंथाङा ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों गोदोसोनानै थानाय सुबुंफोरखौ फाहामथाय होफैनो हागोन। नोंथाङा नोंथांनि ओनसोलनि फेग्रा मुवाजों गोदोनानै थानाय सुबुंफोरखौ बे रिभाइभ रिहाबिलिटेसन सेन्टाराव फाहामथाय होनानै सासे राफोद आरो मोजां सुबुं खालामनो हागोन। गोबां बाथ्रा मिथिबावनो थाखाय नोंथाङा 9859262926 60030927006 नैबे होनाय जानबुं नम्बराव खौरां लानो हागोन।